खुलुमबाय रिलाइभ निउज 24 नि स्टुडिय'आव रादाबखौ फरायदों आं करिश्माया। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ फ्ल'र टेस्टनि थाखाय प्रम'द आरो हाग्रामाया थागथियारि। बर' रावा आसामनि लोगो राव जाबाय। कर'ना भाइरासआ गिख्रंथावै बारायदों। जानुवारि आरो फेब्रुवारि दानाव CBSE नि थाखो 10 आरो थाखो 11 नि आनजाद। दानिया आबुं रादाब। मैया गोजौ बिजिरसालिनि राय मोननायनि उनाव BTC नि बारग'चिफ हाग्रामा महिलारी बिथाङा मोनसे प्रेस मिटनि गेजेरजों बुंथिदों दि BTC आव गावनो चिफ एबा डिप्युटि चिफनि बिबान नाङा। BTC आव BPF, UPPL, GSP रिजनेल पार्टिया ज' जानानै सोरखार दानायखौ बिथाङा लुबैदों। बिथाङा बुंबावदों दि BJP बादि मिरुआव गोहो गोनां पार्टिया BTC आव जायगा लानांगौब्ला BTC आव गाज्रि गोहोम गोग्लैगोन होननानै बुंदों। बेखायनो गाबोननि जानो गोनां फ्ल'र टेस्टआव रिजनेल पार्टिफ्रा ज' जानानै भट होलायनांगौ होनना बुंदों आरो बे प्रेस मिटनि गेजेरजों फोरमायबावदों दि गावनो जेबो इनफर्म होआलासे सिकिउरिटिखौ खम खालामदोंमोन। बेखायनो बिथाङा BTC नि IGPनिसिम मोनसे आर'जलाइ लिरदों। बे आर'जलाइयाव सिकिउरिटिफोरखौ बोखारनांगौ होननानै। কাউন্সিলৰ গভৰ্ণমেণ্ট ফৰ্ম কৰিবৰ কাৰণে ফ্ল'ৰ টেষ্ট কৰা হ'ব বুলি গুৱাহাটী হাইকোৰ্টে এটা অৰ্ডাৰ দিছে। এই হিচাপত 24 তাৰিখত কোনে চৰকাৰ কৰে ইয়াৰ কাৰণে ফ্ল'ৰ টেষ্ট কৰা হ'ব। যেন হওক আমি BPF দলৰ হৈ পেলাই আৰু BTC বাকী ৰাইজৰ হৈ পেলাই মোৰ এটাই আহ্বান যে আমি ৰিজনেল পাৰ্টিসকলে একগোট হৈ পেলাই চৰকাৰ বনাব লাগে। BPF দলৰ হৈ বা BTC বাকী ৰাইজৰ হৈ মই আপিল কৰিছোঁ। যেনে ৰিজনেল পাৰ্টি বুলি ক'লে BPF, আমাৰ UPPL, গণ সুৰক্ষা পাৰ্টি বা AGP বা যিমান মানে ৰিজনেল পলিটিকেল পাৰ্টি আছে আমি সকলে একগোট হৈ পেলাই BTC চৰকাৰ কৰিবৰ কাৰণে মই সকলোকে আহ্বান জনাইছোঁ। आरो दा लोगो बिथांनो केबिनेट मन्थ्रिनो होनाय समान सिकिउरिटि होगोन होननानै BTC नि IGPआ लाइजामजों फोरमायहरदों होननानैबो बुंथिदों। गुबुन फारसे प्रम'द बर' बिथाङा हाग्रामा महिलारी बिथांनि उल्थायै BTC आव UPPL, BJP, GSP ज' जानानै UPPL निनो सोरखार जाफिनगोन होननानै बुङो। लोगोसे बिथाङा हाग्रामा महिलारी बिथांनि बेरेखा बाथ्रा बुङो। फार्स्ट आं बुंनो सानो आङो प्रम'द बर' हिसाबै राजखान्थिया आंनि जिउनि थांखि नङामोन। लोगोसे चिफ जानायाबो आंनि थांखि नङा। फैबाय थानाय समावबो कमप्रमाइज खालामनायनि खोथा गैया। मालाबा जुदि बेबायदि अलखद फैयो, बेबायदि डेन्जार फैयो, अब्ला बेखौ जोङो रायजो राजाफोरनो जोंनो खोन्थाग्रोगोन, जोंनो बिनि थाखाय जुजिग्रोगोन। मानोना गोबाव सम जोङो मालाबाबो कमप्रमाइज खालामबोआखै। इलेक्शननि समाव गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजाखौ बायलाय फानलाय खालामनानै थाखा फैसाखौ दिनै राननानै खालामबाय। दिनै इलेक्शन देरहाखांनायनि उनावबो पाब्लिकनि मेन्डेट लानानै, पिपुल्सनि मेन्डेट लानानै जायफोरनिखि जोंनि रिप्रेजेन्टेटिभ जाबाय बिथांमोनखौबो बिथांमोना हर सान बायनो थाखाय नाजागासिनो दङ। 2300 करोड़ माने लाइबिलिटिस दङ। मोनसे डिपार्टमेन्टआव 10%, 5% खामानि मावनाय एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल होनानै गालांदों आरो मैयायै आङो 219 करोड़नि माने बिथांमोननि जि मोनसे लाइबिलिटिस जेरावनोखि कुनु खामानि मावालासिनो एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल होदों बेखौ आं मैया केन्सेल खालामदों। आरो बेजों लोगोसे माखासे फाइलफोर दङ जों नायगासिनो दङ। बे फाइलफोरखौ जोङो केन्सेल खालामजोबाबा दिनै माखासे खामानिखौ जोङो मोजांनि थाखाय जों मावफुंनो हानाय नङा। सरकारा UPPL नियानो जाफिनखागोन आरो बेवहाय दिनै केन्द्र सरकार, रायजो सरकार जयै लानानै जोंनि BTR गोरोबथाखौ इमप्लिमेन्ट खालामनायजों लोगोसे जोंनि रांखान्थिनि बेलायाव, सोलोंथाइनि बेलायाव, समाजखान्थिनि बेलायाव, जोंनि इनफ्रास्ट्राक्चार जौगानांगौनि बेलायाव मोजां माखासे फसंथानफोर जों गायसननांगौनि थाखाय आरो लोगोसे जोंनि सुबुं धोन जौगानायजों आरो BTR गोरोबथाखौ 100% इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय बे सरकारा खामानि मावगोन। मख'नो गोनांदि दासान्दि BPFआ सा 16 बिजाथि, UPPLआ सा 12 बिजाथि, BJPआ सा 11 बिजाथि आरो GSPआ सा 1 बिजाथिफोर दंजायो। बेखायनो गाबोननि जानो गोनां फ्ल'र टेस्टआव जायनो बांसिन भट मोनगोन बिथाङानो BTC नि चिफ जागोन।
मैया आसामनि केबिनेटआ बर' रावखौ देवनागरि हांखोजों सोलिनो हानाय आसामनि लोगो राव महरै गनायथि होबाय। मख'नो गोनांदि थांनाय 1985 मायथाइयावनो बर' रावखौ आसामनि बर' मैखोम थानाय जायगाफोराव लोगो राव महरै गनायथि होदोंब्लाबो बेखौ बाहायनाय नुनो मोननाय जायाखैमोन। नाथाय थांनाय 2020 नि 27 जानुवारि खालारखालि जानानै थांनाय बर'नि थामथि गोरोबथाजों बर' रावखौ आसामनि लोगो राव महरै गनायथि होनायनि उनाव रायजो सरकारा बेखौ मावफुंनो लानायखौ नुनो मोन्दों आरो बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौबो दाफुंनायनि बिल पास खालामो। लोगोसे क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्टस कलेजखौबो गनायथि होयो। कर'ना भाइरासआ गासै बुहुमावनो सिगांनिख्रुइ बांसिन गिख्रंनाय लाबोगासिनो दङ। मैया इउकेनिफ्राय भारतआव फैनाय सुबुंफोरनाव सा 20 सुबुंनाव कर'ना पजिटिभ मोनो। पजिटिभ मोननाय सुबुंफोरखौ आलादायै क्वारेन्टाइनआव दोनहरनाय जादोंमोन। इउकेआव जाबाय थानाय कर'ना भाइरासनि थाखाय बुहुमनि मोन 40 निबो बारा हादोरफोरा इउकेजों हान्थामेलाखौ बन्द' खालामबाय। बे कर'ना भाइरासनि थाखायनो भुटान सोरखाराबो सान 7 नि लकडाउन फोसावदों। मख'नो गोनांदि मैया जरहाट जिल्लायाव गोदानै सा 27 आरो गौरिपुराव सानैनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। CBSE थाखो 10 आरो थाखो 12 नि बोसोरारि आनजादा जानुवारि आरो फेब्रुवारि दानाव जाया होननानै मिरु सोलोंथाइ मन्थ्रि रमेश पक्रियाल बिथाङा बुंदों आरो आनजाद लायालासिनो फरायसाखौ बारहोयोब्ला फरायसाफोरनि खहा जागोन होननानैबो बुंथिदों। आनजादा माब्ला जागोन आरो बेनि थि खालारखौ फोसावथ'वाखै, उनाव मोनथिहोगोन होननानै फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।